बिहामजो आयै मा खौरां आंनो खौराङा मोजांथ'र' बिहामजो ओमफ्राय नोंसोरनियालाय माथो खौरां जोंनियाबो बिदिनोसै गेजेरावनो ओमफ्राय ओंखाम जाबाय जाखांबाय आयै नोंसालाय जाखांबाय जोंहाबो मा फैजोंसारा फन खालामाखै नामा दहाय फुङाव खालामदोंमोन दा खालामथ'वाखै आइ सानसे थांनांगोन र' नोंसानियाव रायज्लायनो समाबो सफैथारसिगोन माथो बिहामजो बारा दिन गैलानो बुंजायो माने माखौ बुंदों आयै आं बुजियासै नोंसोरनिया हाबायाहाय मागोआवनो हाबा नङा होमबा नोंसोरनिया फैबानो जाबाय मास मोनबा दंबाबो बे मास मोनबायाला मा दसेनो थांगोन नङा होमबा बिहामजो आयै दे अब्लालाय लाखिथ'नोसै ना मालाबा थांगोन दे आरो टिल्लु जाबायसोखौबो खबर लानो थाङाखै दे फैबानो जाबाय गासैबो ज'नो थांगोन र' गासैबो ज'नो थांगोन बिहामजो थांनो लुबैना दंखायो ओरैनोबाबो लैथोसेयाथ' बाब्रे दाखालिनिफ्रायनो गाख्रबगासिनो बिबारै बाजि लानथु बिबारै बाजि लानथु होननानै फैबानो जाबाय होनबाय थांगोन र' बे सप्ता गेजेरावनो थांगोन सानदों र' बिहामजो दे फैबानो जाबाय दे होमबा बिहामजो मोजांबा लाखिथ'नोसै नै आंहाबो सिरियाल नायनि र' दसे दे होमबालाय मालाय बिबारि आब' नोंनि आइ बिखुनजोआ मालाय फनबो खालामलायो बिदिनो सम सम खबर लायो दे मागोआवनो हाबा जाखासिगोनबा नोंसोरो बेखौनोथ' गायदे आगै सानगासिनो आङो मागोसिमबा जानो हागोन ना हाया हाबा बिसाथ' लांनो जागासिनो सिगांनिफ्रायनो आंसो थाङाखै हाबा जाबानोथ' जायोमोन ना नोङो आब' मोसो मागैयासो हाबा जालाय लांबाय नै दा मालाय गथ'नि बिमायानो जालायसिगोन आंहाबो खाफालाव बुरिनानै हाबा जानाय दं खोना बिदि होननानै बुरि नङा र' नोङो बिबारि आब' बेसांथ' बैसो जाखो दे बुरि होनजासे आंना 24 बोसोर जाबाय उन्दै नङा आङो गायदे आगै बुरिसो नै साननैसो बावबा 25 जासिगोन 25 जेबो बुरि नङा मोनथिगौ ना आब' 25-30 बोसोरावनो हाबा जानांगौ आंनिबाथ' 40-50आवसो हाबा जानांगौ 40-50 बालाय माथो थैनोनो जागोन जाया माथो 40-50 बोसोरालागै आजिखालि सेंग्रा सिख्लायैनो थायोथ' नोङो नुवाखै आंथ' 40-50 बोसोरावसो समायनाय नुयो मानसिफोरखौ हाबा जानो बेनिखायनोथ' आं 40 बोसोराव जागोन आरो राइट 40 बोसोराव हाबा जाबासो अरिजिनाल खैना रखम नुगोन आंखौ नंगौ नामा नंगौथ' आरो बेनिखायनो आङो 40 बोसोराव जागोन जागोन दे नोंनि हाबायाव होमबानिया जोंफोरनि फिसाला फिसाजोफोरा खामानि मावनो हागोन राइट बाथ्रा बुंदों नों बिबारि आब' ओमफ्राय नोंनि टुनटुलिफोरखौ खबर लायाखै र' बिबारि आब' दा लागोन र' टुनटुलु आरो टुनटुलि फिसाखौ बिमानि नामा टुनटुलु फिसानि नामा टुनटुलि नामा टुनटुलुनि फिसा टुनटुलुआ गोमानायाव टुनटुलुनि फिसाजोआ जाबायसो दुखुआव थायोमोन अमाबाबो मानसि रखमलै आब' आब' दा देरबायना थेवब्लाबो देरबाय बिबो सिख्लायानो जासिगोन आगै अम्बिके आङो ओंखाम ओंख्रि गासिखौबो संना दोनजोबखाबाय दे नोङो जेबो सङाबाबो जासिगोन माबा हराव संना जानांसिगोन आरो नोङो जागोन दे बाजै हराव संना जागोन आङो ओमफ्राय अम्बिके आगै नोंबो जोंफोरजों थांफानो हागौमोन माथो हारसिं थानोसै आरो नों न'आव माबा बाजै हराव आङो टुल्लुखौ लाबोगोन बेखौनो लाबो फैगोन ना गथ'आ फैखायो बाजै ओमफ्राय बाजै नोंसोरो खैदिनसो थागोनलै जोङो साननै नङाबा सानथाम थानांगोन आगै दे जेबो नङा दे आगै अम्बिके मोजाङै था दे हरावबो दरजाफोरखौ मोजाङै फांनानै उन्दु दे जागोन दे बाजै सम सम गिनाय मोनोहाय दाखालिबो जोंफोर गामि खाथियाव सखन्थ्रासो जाखो ना सिखावसो जाखो गोसोम मानसि नुहरदोंमोन नों ओमफ्राय मा हमना मोनासै नामा ओहोलै मोनासैनो दोखो होसोदोंमोननो नाथाय मोनासैनो बेफोरबायदि खोनाबाथाय आरो एसे गिखांनायबो मोनो मोननायालाय गिनाय मोनोथ' आरो थु नङाबा आगै जोंफोरजों जेबो नङा दे बाजै आङो माबा टुल्लुखौ लाबोगोन नङाबा आं बिसानाव थांगोन होमबालाय दरजाफोरखौ मोजाङै फांना फामार दे आगै बावनाङा जागोन दे बाजै
नोंसा आदालाय माथो ना लायनो थांनो दाबो सफैला? अ जानो नोंसानि आबाया नोंसोरखौ नुनानै खम खुसि जालायगोन दिनै। औ सप्तासेसो थानो होखागोन खोना बाजै न' आबैया। ओइ बाजै सप्तासे मानि थाङा दे, नङाबा आं बोरैबा हारसिं दरसेसि मोनथारगोन। थाया सप्तासे मानि। औ थानाङा दे बाजै। थाया दे आगै, एसेबां सप्तासे मानि नोंखौ गारनानै थांनो हाया। नंगौथ' आरो। थाया दे आगै, साननै नङाबा सानथाम थागोन। दे साननै सानथाम थाबा जेबो नङा दे बाजै, थाबानो जाबाय। आबैयाबो आरो थाजानो लुबैयोना। बेनिखायनोथ', नङाबालाय सानसेल' थाना फैगौमोन। दैलै नोंसा आदाया फैबाय। मोनदों नाखौ? औ नै मोनदों र'। नोंसा आबैया जि नाखौ नागिरनो होदोंमोन बेखौनो मोनदों। ओमफ्राय अम्बिका आगै, बे फिसा ना मासेखौ नोंनि थाखायसो लाबोदों आं। अ दे लाबोदों, मोजाङानो जादों दे। लाबोआबाबो जागोनलै आदा, मैयाल'सो जाखादों माथो। जोंफोरो ओजों नायै बेदरै जागोन थांनानै, नों आरो बेयाव ओंखाम गोजा जागोन नामा? नोंखौ नागारनानै जानो बोरैबा मोनोलै आगै अम्बिकी। मोनथिगौ आं बाजै, थेवब्लाबो जेबो थेवब्लाबो नङा दे, लाबो, नङाबा आङो नाखौ सायना गालांनि। नांलाया दे, अम्बिकी आगैयानो सायना लागोन मालाय। औलै बाजै, आं सायगोन दे, नोंसोर थांदो, गोबाव जागोन। आबैया नेगासिनो खोना नोंसोरखौ, थांदो थां। दे होमबालाय नोङो नाखौ एवना जादो। औ बाजै, आंनिया हरालागै थांखागोन बे नाया। लाखिदो होमबा नाया, थांसै जोंबो। दे होमबा थादो, मोजाङै थादे। औ जागोन दे आदा, दे होमबा बाजै थांदो आरो। औ दे थादो, नोंहा हारसिं जासिगोन आरो। हारसिं बेसेबा लांदांदां मोनखाबाय आं थांनाय लोगो लोगोनो। आरो बाजैया मा एसे अनमारो आंखौ, मा एसे अनसुलि बिबाजै मोनमारदों आङो। बाजैया आंनि बिब' जानांगौमोनलै। आंहाबा दा बिब'आ सोरो, बिदाया सोरो, बिमाया सोरो, बिफाया सोरो, आं बेफोरखौ जेबोखौनो मिन्थिया। आं सानसेबाबो दाउखिफारा गामियाव थांनानै आइनियाव सोंहैगोन र', जायबा आंखौ फिसिनो लांदोंमोन। औ साला आंखौ लांनानै उन्दैयावथ' मोजाङै इमान अननानै फिसिबायानो, सिख्ला देरनायावसो आंखौ बेफोरबायदि होखार हरदों। गावनि फिसालाखौ मोननाय लोगो लोगोनो, गावनि असे फिसालाखौ मोननाय लोगो लोगो आंखौ साला बेफोरबायदि आलाय सिलाय खालामनोसो लांदोंमोन बे बुरैया। बिथिंजाय आरो आंनिया बिबाजैया आंखौ एसेबां अनखायो, गावनि बिमा रखम अनखायो। थांगोन आं दाउखिफारा गामियाव सानसेबाबो थांनानै बे बुरिखौ सोंथारगोन आं, बुरि होनना बुंगोन आं। आंखौ होखार हरदों साला, फिसालाखौ मोननाय लोगो लोगोनो बुरि होनना बुंजागोन आंजों। मा एसे अन्थाइ बिखानि मानसि गोजा बिसोरो, असे फिसाजो बेसे अना, थेवब्लाबोथ' न'निफ्राय होखार हरनाङामोन ना। आया माला मोनफैगोन, माला चाउमिन मोनजागोन? जानो लुबैसोबायमोन आं चाउमिनखौ। चाउमिन होनबानो आंहा खुदैयानो रु गखायो। जुमुना आब'? औ मायो नाबे आगै? नोंसा आमाइ दंना गैयालै? दङ, नाथाय गुवाहाटियावसो थायो। ओमफ्राय आनैलाय? आनै दङमोन, नाथाय थैबाय। ओमफ्राय आयंबो दङमोन, आयंआबो थैबाय, जोंहा आफानि बिदाया। ओमफ्राय नोंसा आनैला रावबो गैया नामा, फिसाजो फिसाला? दङ दंनायालाय साथाम। फैयोना फैया बेयावलाय? फैयोमोन, नाथाय दा फैला। अबेनि? बिलाइफारा गामिनि। मानोथ' दा फैला? माथो बुंबावनो नाबे आगै, जोंहानि आइया बिसिनि थाखायनो थैदों। नोंसानि आनैनि फिसाजो फिसालाफोरा एसेबां गाज्रि, नोंसा आइखौ मा खालामनायमोन बिसोरो, बुनायमोन नामा? बुनायालाय बुवाखै, जोंहा आइयाथ' एक्सिडेन्ट जानासो थैदोंमोन। नाथाय एक्सिडेन्टआ बिसोरनि थाखायनो जादों। बोरैलै बोरै? माने जों आइना एसे गोरोन्थि जादोंमोनलै, बे गोरोन्थिनि थाखायनो बिसोरनाव निमाहा बिनो थांदोंमोन। आइनिया माने आंनिबो एसे गोरोन्थि जादोंमोन आरो, बेखौनो निमाहा बिनो थांनायावनो बेफोरबायदिनि एक्सिडेन्ट जाबाय आरो। जों आइया फन खालामनाबो निमाहा बिदोंमोनलै, नाथाय बिसोरो बोरैबा खालामबाय दङमोन। बेनिखायनो जों आइया सानबाय न'आव थांनानैसो निमाहा बिहैनांगोन बिसोरनाव, होमबासो निमाहा होगोन होननानै। ओमफ्राय आरो निमाहा बिनो थांनायावनो बेफोरबायदिनो एक्सिडेन्ट जाबाय। बिसोरो जों आइखौ बेफोरबायदि खालामनाङामोन। एसेबां मोजाङै फन खालामनानै निमाहा बिबाय, बेयावनोथ' बिसोरो निमाहा होनो हायोमोन ना। जाबाय, गोरोन्थियाथ' जाखायो मानसिनिया, निमाहाखौथ' होनो हायोमोन ना बिसोरो, न'निनो मानसि। गावनि असे बिमायनि हिनजाव बिमानैखौनो बिसोरो बेफोरबायदि खालामो आरो। गोरोन्थियालाय सोर मानसिनिया जाया, जोंनियाबो जादोंमोन गोरोन्थिया, जोंफोर मानिना लायो, थेवब्लाबोथ' निमाहा बिनायाव निमाहा होनांगौ ना।
नंगौथ' आरो मानसिना गोरोन्थि जायाबा सोरनियाथ' जानो बेफोरबायदि खालामथारो होमबा गावनि बिमायनि हिनजावखौनो न'आव थांलायनानै निमाहा बिनांगौ फनाव निमाहा बिनाया जाया होमबा मा एसे फालथु गोजा बिसोरलाय औलै नाथे आगै आइया जुदि बिसोरनि न'सिम निमाहा बिनो थाङामोनबा दिनै एक्सिडेन्ट जानानै थैनाय नङामोन आइया थांना थागौमोन दाबा मा गोरोन्थि मावदोंमोन बिसोरो गोरोन्थियाबो गोबां रोखोमनि थायो अबेबा गोरोन्थिफोरखौ निमाहा होजायो आरो अबेबा गोरोन्थिफोरखौ निमाहा होजाया सिखावफोरखौ खावनो थायाखैमोन बिसोरो नङाबालाय मानोथ' निमाहा होआखैमोन बिसोरनि बिमाखौ जुमुना आब' नोंसा आनैनि फिसाला फिसाजोफोरा धोनिथार नामा नाथे आगै धोनिथार सिगांलाय गैथारामोन दाबा बोरै एसेबां धोनि जाखो खोरफोथि जालांबाय सिगां गैथारामोनलै सिगां ओंखामखौनो मोनजायामोन राननासो थायोमोन आच्छा थारमाने कि बिसोरो फैसासो खावदोंमोन खोनालै बिनिखायनो निमाहा होजायाखैमोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा आङो मैयानिफ्रायनो एसे लोमजानाय रखम मोनबाय दं आरोना आं मानसियानो बेफोरबायदिलै लोगोफोर बेमारानो जाबाय थायो फिसा फिला बेमार बेनिखायनो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ